जय बर' हारिनि नोंथांमोना थांनो नुखाबाय बे भिडिअआ स्पेशली आङो बिटिसि डाइरेक्टर सारनिसिम खालामदों आरो बिटिसिनि चिफ प्रमद बर' सारनिसिम आरो डक्टर हेमন্ত বিশ্ব শৰ্মা মই এইটো অনুৰোধ কৰিব বিচাৰিছোঁ সেই ভিডিঅ' যোগেদি যেন আপুনি অসমৰ CM হৈ পেলাই যেন আমাৰ অকমান হেৰি হেল্প কৰে যে বিটিআৰৰ যিটো LP আৰু UP টেৰৰ ৰিক্ৰুটমেণ্ট চলি আছে তাত বিভিন্ন হেৰি কৰিছে আৰু NIS কেণ্ডিডেট বিলাকত এভইড কৰিব বিচাৰিছে গতিকে আপুনি ইয়াৰ ইনকুৱাৰী কৰিব লাগিব মই বিনম্ৰ মোৰ হেৰি বিটিআৰৰ এবা মই এজন কেণ্ডিডেট হিচাপে আপোনাক মই অনুৰোধ কৰিছোঁ दा आङो भिडिअखौ बानायगोन लोगोसे बिटिसिनि माखासे मोननै टपिकनि सायाव बानायगोन बिटिसिआवसो देरहामागोन BPA BJP आरो UPPL बेनि सायावबो डिसकासन खालामगोन दा बेखौ खालामनायनि सिगां आं बेखौनो बुंनो नागिरबाय जे बिराद मोनसे कनफिउजन जाबाय दिनैनि तारिखाव NIS खौ टटेलि लाला होननानै फाइनाल दिनै डिक्लेयार खालामबाय डाइरेक्टरा माने आंनाव कल रेकर्डिं दंजोबो अलरेडि बिजों रायलायनाय लोगो आं रेकर्डिं खालामना लाखादों बिथाङा डाइरेक्ट होनबाय NIS होननाय लोगो लोगोनो NIS जाया डाइरेक्ट होनखाबाय मानो जाया सोंनायाव बेनो माने NIS फ्रा जाहैबाय मा आं डाइरेक्टलि बुंनायखौ बुंनोसै NIS जाहैबाय मा जों नंगौ जों NIS केन्डिडेटफोरनो जोङो बिथांमोननोबो जों सुबिदा होदोंमोन बिथांमोननिखौबो जों डकुमेन्ट्सखौ जेखौ बिदों बेखौ बिथांमोना होनो हादिया बे खोथाखौ बि स्पष्ट बुंहरबाय खारन बिथांमोना NIS फोर जेनेखि डिप्ल'मा 18 माने डिप्ल'मा बेयो मार्कशीट एन्ड सार्टिफिकेट बे इस्यु डेटआबो मार्चआव जोबनाय जानांगौ जादों 2000 माबानि 19 नि 104 माने एप्रिलनि 1 तारिखनि सिगां जोबजोबनाय जानांगौ जाबाय इस्यु डेटआबो बेबायदि मोनसे खोथा होनबाय अब्ला इस्यु डेटआबो जुदि जुदि माबानि थाखाय जोबनांगौब्ला एप्रिलनि सिगां जोबजोबनांगौ जायोब्ला 1 एप्रिलनि मार्च अब्ला 18 मार्च कर्सआ बहा जाखो 18 माननि कर्स बे 18 माननि कर्सआ बोरै जाखो नोङो 2017 निफ्राय नोङो सानना लादो 2017 नि सेप्तेम्बरनिफ्राय एप्लाइआ स्टार्ट जादों आं 13 तारिखआव एप्लाइ खालामदों सेप्तेम्बरनि माबायावहाय 2017 आवहाय बेनिफ्राय मार्चनि 2019 नि मार्चआवसो 18 मान जाखायो बे 18 माननि गेजेराव होमबा बोरै सोर माबा कर्सआ जोबनानै माब्ला रिजाल्ट लांगोन माब्ला पेपार चेक खालामगोन माब्ला होगोन आं नोंथांनाव कुइसन खालामनो नागिरदों डाइरेक्टर सार जगदीश प्रसाद ब्रह्म जे नोंथाङानो बुंबानो जाबाय मेट्रिक परीक्षा माब्ला जागोन मेट्रिक परीक्षा जेब्ला मार्च फेब्रुवारियाव जोबगोन अब्ला नोंथांमोना मार्चआव रिजाल्ट होनो हाफैदों नामा आरो मार्चआव नोंथांमोना मा इस्यु सार्टिफिकेट मार्चआव इस्यु खालामनो हादों नामा नोंथांमोना जुदि बिनि सायाव नलेज दंखायो आरो दिनै बेफोरबायदि इसिबां माने डिफेक्ट खालामदों मारै इसिबां नेग्लेक्ट खालामदों हाइकर्टआ माखौ बुंदों सुप्रिम कर्टआ माखौ बुंदों 18 मार्च आरो बिथिंनि कर्सआ कमप्लिटेड जानांगोन मार्चआव होननानै बुंदों 2019 नि मार्चआव इस्यु डेटआ जाहैबाय मा बिथांमोना जेब्ला बख'दों सार्टिफिकेटआव जेब्ला इस्यु डेट थादों सोरबा 2019 आव जादों सोरबा 20 जादों सोरबा जेब्लानो बिथांमोना सार्टिफिकेटखौ बख'दों अब्लानो बिथांमोनखौ इस्यु खालामदों आरो जाय समाव सार्टिफिकेटखौ इस्यु खालामगोन बे समाव इस्यु डेट होआब्ला माबा होगोन नोंथांमोनाथ' गोबां मिथिगौ नोंथाङा दिनै अफिसियेल हिसाबै अफिसाव जेब्लानाखि फाइलफ्रा मुभ जागोन दिनै इस्यु खालामगोन लेटारा मालानिफ्राय फैनाय माब्ला इस्यु खालामदों इस्यु डेटआ जेराव थाखाजोबो अब्ला सारा बिनि नलेज थासेयाव मानो बिदि बुंदों आरो बिराद दुखु मोनबाय NIS नि केन्डिडेटफ्रा बिथांमोना ओजों नङा ओजों हालाय हाफाय जादोंमोन बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि सारमोनखौबो लोगो हमदों सेन्ट्रेल साहित्य सभानि दैदेनगिरि सारमोनखौबो लोगो मोनदों बिथांमोनजोंबो रायलायदों प्रमद बर' सारजोंबो मैया बिथांमोना इन्डिपेन्डेन्स डे खालि लोगो हमदों रायलायदों नाथाय मानस सत्रि सारजोंबो रायलायदों आरो बिथांनि PA फोरजोंबो रायलायदों गोबां मानसिफोर NIS नि दिनै केन्डिडेटफ्रा हालाय हाफाय जाजोब्बाय गोदाव सोराव जालाजोब्बाय बिथांमोनखौ ओरैबायदि माइन्डआव माबा मोनसे खालामना दोनबायना जेन' बिसोर मानसियानो नङा बिसोर गुइनुआनो नङा बेबायदि ओरैबायदि मोनसे माबा खालामना दोनबाय बिसोरखौ बिनिखायनो प्रमद बर' सारखौ आं खावलायदों बिटिआरनि चिफ हिसाबै नोंथाङा बे आयदानि सायाव मोजाङै नायबिजिरनांगौ आरो हाइकर्ट सुप्रिम कर्टनि अर्डारा मा बुंदों बेखौ नोंथाङा नायनांगौ आरो जेब्ला बिथांमोना गुवाहाटी हाइकर्टनिफ्राय डाइरेक्ट डाइरेक्टर सारनिसिम मोनसे लेटार हरदों बिथांमोना स' बेखौबो नोंथांमोना नायनांगौ आरो बे गासैबो लेटारफोरखौ मैया जाय बिथांमोना लोगो हमदों बिथांमोना प्रमद बर' सारनि नोंथांनि PA नो होबोनाय जाबाय बे नोंथांनि PA नि आखायावनो होबोजोबखाबाय बे लेखाफोराव गासैबो लेखाफोरखौ बुंजोबबाय जे 18 मार्च जानांगौबा 18 मान्थ दिनै NIS डिलेट कर्स लाग्राफ्रा बिथांमोना 2017 नि सेप्तेम्बरनिफ्राय लानानै 2019 नि मार्चसिमसो 18 मार्च ग्रोब जायो आरो 2019 नि मार्चनि 16 तारिखआव एग्जामा जोबजोबदों NIS फोरना बिनि उनाव रिजाल्टखौ होदों मे मासाव होदों रिजाल्टखौ मे मासाव होदों अब्ला नोंथांमोना मेट्रिक परीक्षा एग्जाम खुंनायखौ मानि थाखाय माबा खालामनो हायाखै मार्चआव बा फेब्रुवारियाव फोजोबनानै मानो फेब्रुवारियाव रिजाल्ट होनो हायाखै
बे कुइसनखौ नोंथांमोना होनांगौ आरो बेनिखायनो मैं हि भिडिअ जुगुदि मैं अखमर चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो एडुकेशन मिनिस्टार रनज पेगु डांगरियाव मैं अनुरोध करिब बिचारिছো बिटिसिर जितु एलपि आरो इउपि जितु टेट रिक्रुटमेन्ट चलि आছিলে তার বহুত হেৰি চলিছে তো মই বিনম্ৰ ভাৱে মই অন্তৰৰ পৰা অনুৰোধ কৰিছো যে হেমন্ত বিশ্ব শৰ্মা স্যাৰ আৰু ডক্টৰ ৰনজ পেগু স্যাৰ আপোনালোকে বিটিসিৰ অকমান এইটো হেৰি ইনফৰমেশন দিব লাগিব কেনেকা প্ৰসেসটো চলিছে এনআইএছ কেন্দ্ৰবিলাকে কেনেকৈ বাদ কৰিব বিচাৰিছে বা এভয়েড কৰিব বিচাৰিছে তেওঁৰ ওপৰত আপোনালোকৰ হেমন্ত বিশ্ব শৰ্মা আৰু ৰনজ পেগু স্যাৰ আপোনালোকে হেৰি একশন ল'ব লাগিব বুলি মই মোৰ বিনম্ৰ মানে অনুৰোধ কৰিছো आरो बेजों लोगोसेनो एनआइएस केन्डिडेटफ्रा जोंनि हालाय हाफाय जानानै दङ ओंखायनो आं खावलायबाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सार आरो रनज पेगु सारखौ आरो बेजों लोगोसे बिटिसिआव दा इलेक्शननि दोहौ जानायलाय इलेक्शनाव सोर देरहागोन बिपिएफ देरहागोन ना इउपिपि देरहागोन ना बिजेपि देरहागोन सोर देरहागोन गोबां मोनसे कनफिउजन गोनो डेन्जार मोनसे खेला जागासिनो दङ दा बेखौ देरहायाखौहाय रायजो राजाफोरा बिसार खालामगोन रायजो राजाफोरा भट होगोन सोरनो भट होगोन सोरनो होआ बिथांमोना भट होनांगौ होननानै भट होगोन आरो बिथांमोना जुदि रावखौबो फसायाबा भट होनो थांनानै बिथांमोना न'थायाव थुनानै फैगोन रावनोबो होआबा बिथांमोना न'थायाव थुनानै फैगोन बिथांमोना बे आरो थारमाने गोबां माने रायजो राजाफोरा दिनै भुगिनांबाय बे मेसेजखौ दिनै मोनबाय बिथांमोना इलेक्शन फैनाय समाव इलेक्शन समाव खाथियावहाय गोबां माखासे प्रतिश्रुतिफोर होबोगोन गोबां खोथा बाथ्राफोर होनानै फैयो नाथाय जेब्लानाखि बिथांमोना सरकाराव जिरायनो हाबाय बा देरहाबाय बेनि उनाव जेब्लानाखि बिथांमोननि न'आव माबा मोनसे सुबिदानि थाखाय थांगोन अब्ला बिथांमोनहा माने मानसिखौ जेरै नङै बायदि खालामगोन नोंथाङाथ' आंनो भट होआखै माबा नानानथा रोखोमनि खोथा फैयो होननानै पाब्लिक रायजो राजाफोरनो गोबां माखासे कमप्लेनफोर फैबाय आरोखि दा बेनिखायनो दैदेनगिरि सारमोनाबो आंनि गोसोनिफ्राय खावलायबाय जे इलेक्शनखौथ' सोरबा सासे देरहाखागोन अबेबा मोनसे पार्टिया दाखागोन हयथ' बिपिएफआ दागोन हयथ' इउपिपिआ दागोन हयथ' बिजेपिआ दागोन खिन्थु आं दा नुहुरदों जेरैबायदि बिथांमोना बिजेपिखौ लाफायाबानो सरकार दानो हानाय नंखाया नेक्स्टआवबो खुनु सिंगल पार्टिजों रावबो माने बिटिसि सरकार दानो हाखायानो नङा एकदमबारे सियर बाथ्रा बियो मानोना रावबो थोजासे केन्डिडेट रावबो देरहाखाया गतिके दिनैनि तारिखआव जोङो बेखायनो नायनांगोन आरो पलिटिकेलाव थानाय दैदेनगिरि बिथांमोनाबो नोजोर बोनांगोन पलिटिकेलाव ओंखारनाय नामै नोंथांमोननि ओनसोलाव हालामाव जेबो मोनसे गाज्रि गोहोम गोलैया नामा बेखौबो नोजोर होनांगोन ओंखायनो माने दे भटखौथ' बयबो होखायो गावनि गोसो आरो सुबिदा बायदि होनो माने सुजुग होनांगोन नङा होमबा बुलाय सोलाय नांलाय खमलायखौथ' खालामनानै जों मा मोनगोन दिनैनि बुलायगोन गाबोननो खमलायगोन समफोरनो मा जागोन लोगो मोनलायगोन अब्ला बिनि सायाव मा जालायगोन दा गतिके बे गासैबो आयदानि सायाव नोंथांमोनानो जायफोरनाखि राजनितिकआव ओंखारो नोंथांमोना सारमाने मिथिखाजोबो बयबो दा गतिके जों दा खुनु बुंनो हाया मानसिया दिनै बिपिएफनि मिटिं जाबाबो दोबै मानसि फैयो मिथिबायना इउपिपिएलनि मिटिं जाबाबो दोबै मानसि फैयो आरो बिजेपिनि मिटिं जाबाबो दोबै मानसि फैयो स' अब्ला बोब्रै जादों कनफिउजन जायो नङा होमबा दा ओंखायनो बेनिफ्राय फिल खालामनो हायो जे आरो आंथ' बार बुंबाय थादों गुबुन जाति माहारिनि भटखौ जायफोर स्पेसियेलि बांसिनै बोनो हागोन बेनो जित जागोन बर'फोरनाथ' नोङो मा गावस्राजोबखाबाय खिन्थु गुबुन हारि माहारिफ्रा एसे गट थायो बिसोर मिथिबायना बिसोरनि भटआ गथा थाङो दा बेनिखायनो बिथांमोनखौ माब्रैबा नोंथांमोनहा गावनि आवथायाव लाखिनो हागोन अब्ला नोंथांमोना देरहागोन आरो बे सियर बाथ्रा दा लास्टआव आङो बेखौनो बुंबावबाय लास्टआव মই সেইটোৱে ক'ব বিচাৰিছোঁ বিটিচিৰ যিটো টেট এলপি आणि ইউপি টিচাৰৰ ৰিক্ৰুটমেণ্ট চলি আছিলে তেওঁ মই অতি শীঘ্ৰে যে আমাৰ অসমৰ চিফ মিনিষ্টাৰ আৰু ডক্টৰ ৰনজ পেগু ডাঙৰীয়া বা ছাৰে ইয়াত আহিকিনি ভিজিট কৰিকিনি কেনেকুৱা প্ৰচেছ চলিছে সঁচাকৈ যদি এনআইএছ কেন্দ্ৰবিলাকে মানে বাদ পৰি দিছে নাকি বা এভইড কৰিব বিচাৰিছে নাকি বা কৰিছে নাকি এইবোৰ কথাটো লৈ কিনি চালি জাৰি কৰি কিনি ৰিজাল্টটো দিব কাৰণে হেৰি কৰে নহ'লে টোটেলি যিটো ৰিজাল্ট যিটো ওলাব লগা আছিলে এলপি আৰু ইউপি এইটো যদি কিবা যদি বিষয়ৰ যদি কাৰণে যদি এভইড কৰিব বিচাৰিছে তাৰ মানে ৰিজাল্টটো ৰখাব লাগিব নহ'লে ইলেকশ্যন পাৰ হৈ পাছত এইটো দিব লাগিব বুলি মই অনুৰোধ কৰিছোঁ থেংক ইউ